बेबाय थुयै थुयै गायो। हेलौ गाइस, नोंथांमोनखौ आंनि मनि बर' चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय जाबाय। गोबावनि उनावहाय गुदि गैया बिजौ गैया भिडिअ बानायदों आरोना। दिनै मादैमोनहानाव माइ गायदोंमोन आरोना बेलासियावहाय। दिनैथ' मंगलबारसो नालाय, ओंखायनो 1थानिफ्रायसो गायनो मोनो मंगलबाराव, ओंखायनो एसे गायबाय गन थुयै थुयै बालाबारिखौ। बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनो सानदों आरोना, गुदि गैया बिजौ गैया भिडिअखौहाय। नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो, जोबजासिम भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। एसे गायदों आरोना, बालाबारिथार ओंखायनो बारा बुरजाबो गायनो हाया, ओंखायनो एसे गायदों। नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै। थौदो बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ।
बेबाय थुयै थुयै गायो मोजांखौनो गाज्रि बनायजोब्बाय महा दुष्ट लरा लोगोफोर बालाबारि थुदों सान्दुंआ देखो नै गनजोंसो थुयै थुयै गायदों आं गाइखेर साहा होफैदों गाइखेर साहा मैया बेखौ गायदोंमोन जोङो ओमफ्राय गायखांबाय आरोना बाला हाब्रुबो गैया माबो गैया थुथाव जाया बैनिफ्रायनो माबासो आरो गोरानखासो गन थुयै इसिम सफैबाय साना आयु दादाथार ऐसा मौसम है फैदो रायसकल साखा बले